खुलुमबाय रायजोफोर एमपि बिसायख'थिया जोबनानै थांबाय बिनि रिजाल्टखौबो जोङो मैयानि सानाव मोननो हाबाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव नब कुमार सरननिफ्राय गोबाव समनिफ्रायनो एमपि जाबोगासिनो दंमोन बिथाङासो देरहासार जाबोगासिनो दङमोन नाथाय जनरलाल सारमोननि नाजानायाव बिथांमोननि नाजाथाबनायनि गेजेरजोंसो नब कुमार सरनियाखौ आउट खालामनो हानानै मैयानि दिनाव बर'फोरा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर'नि सासे एमपि मोननो हादों जनरलाल सारमोन नङामोनब्ला बिथांमोननि नाजाथाबनाय नङामोनब्ला दिनैनि दिनाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबावबो जोङो बर'नि एमपि जोङो मोननो हानाय नङामोन नब कुमार सरनियानो देरहासार जागौमोन नाथाय मानगोनां जनरलाल सारमोननि नाजाथाबनायावसो बिथांमोननि नाजाथाबनायनि गेजेरजोंसो नब कुमार सरनियाखौ आउट खालामनो हानानै दिनै बर'फोरा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर'नि सासे एमपि मोननो हादों रायजो राजाफोरनि अनसायनाय रायजो राजाफोरनि नाजानायजों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटजों दिनैनि दिनाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हादों दिनैनि दिनाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर'फोरा बर'निनो सासे एमपि मोननो हानाया बे जोबोद गोजोनथाव खौरां आरो गोग्गाथाव होननानै आङो सानो रायजोफोर नाथाय जोङो बावनांगोन जनरलाल सारमोननि नाजानायावसो दिनै बर'फोरा क'क्राझार लकसभा बियाबाव सासे बर'नि एमपि मोननो हादों बिनिखायनो गिबियावनो जनरलाल सारमोनखौसो थेंक्स बावनांगोन रायजोफोर बिथांमोननि थाखायसो दिनै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै देरहासार जानो हादों नङाब्ला नब कुमार सरनिया बिथाङानो दिनैनि दिनावबो देरहासार जाफिनगौमोन रायजोफोर इउपिपिएलआ बबे जायगानिफ्राय बेसेबां भट मोनदों आरो बिपिएफआ बबे जायगानिफ्राय बेसेबां भट मोनदों आङो फरायथिनानै होनो सानदों नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायखौ नायनानै लाब्लानो जाबाय गसाइगावनिफ्राय बिपिएफआ मोनदों 20,191 इउपिपिएलआ मोनदों 34,956 दतमानिफ्राय बिपिएफआ मोनदों 31,933 इउपिपिएलआ मोनदों 36,490 क'क्राझारनिफ्राय बिपिएफआ मोनदों 47,483 इउपिपिएलआ मोनदों 45,231 बावखुंग्रिनिफ्राय बिपिएफआ मोनदों 48,403 इउपिपिएलआ मोनदों 54,481 परबतजरानिफ्राय बिपिएफआ मोनदों 56,474 इउपिपिएलआ मोनदों 47,031 सिडलीनिफ्राय बिपिएफआ मोनदों 67,788 इउपिपिएलआ मोनदों 75,317 बिजनीनिफ्राय बिपिएफआ मोनदों 45,891 इउपिपिएलआ मोनदों 61,133 मानासनिफ्राय बिपिएफआ मोनदों 60,499 इउपिपिएलआ मोनदों 71,623 बाक्सानिफ्राय बिपिएफआ मोनदों 53,262 इउपिपिएलआ मोनदों 57,540 गासै बिपिएफआ भट मोनदों 4,31,924 गासै इउपिपिएलआ मोनदों 4,83,802 नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय नङा होमबा बिपिएफआ बबे जायगानिफ्राय बेसेबां भट मोनदों आरो इउपिपिएलआ बबे जायगानिफ्राय बेसेबां भट मोनदों नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय आरो बेसेबां भटआवहाय इउपिपिएलआ देरहादों आरो बेसेबां भटआव बिपिएफआ जेनदों नोंथांमोना नायनानै मोनथिखाबाय नङा होमबा रायजोफोर जेननाय देरहानाय थाखायो रायजो राजाफोरा जायखौ हास्थायदों रायजो राजाफोरा जायखौ मोजां मोनदों बेनोनो भटखौ होदों जेननाय देरहानाया जेरावबो थाखायो रायजोफोर आं जोबोद गोजोननाय मोनदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव मैयानि सानाव जोङो बर'निनो सासे एमपि मोननो हानानै आंनि गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों आसा खालामो मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा बिटिसिनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय बायदि खामानिफोरनि सोमोन्दै दिल्लीयाव थांनानै बाथ्रा बुंहैगोन होननानै आङो आसा खालामबाय मानो होननानै बुङोब्ला 10 बोसोर नब कुमार सरनिया बिथांनि सिङावसो जोङो थानो गोनां जादोंमोन 10 बोसोर नब कुमार सरनिया बिथाङा एमपि जानानैबो बिटिसिनि थाखाय जेबो जौगानाय खामानि बिथाङा मावनानै होनो हायाखैमोन
बिथाङा खालि बानायदों बर' आरो अबर' बे सृष्टिखौल' बिथाङा बानायदोंमोन नाथाय बिथाङा बर'फोरनि थाखाय मोनसेबो मोजां खामानि बिथाङा मावनानै होनो हायाखैमोन नाथाय जनकलाल सारमोननि नाजानायाव जनकलाल सारमोननि नाजाथाबनायनि गेजेरजों नब कुमार सरैयाखौ आउट खालामनो हानानैसो मैयानि दिनाव जोङो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर'निनो सासे आंगो फिसा जोङो बर'निनो सासे एमपि मोननो हानाया बे गासै बिटिसि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै आङो साननानै लायो रायजोफोर আৰু আপোনালোকে আমাৰ মাৰ্জিন দেখিছে আমি বঙলৈ জিকিছো 3.5 লাখ প্ৰথমবাৰ বড়ো অনাবড়ো সংঘৰ্ষৰ অৱসান ঘটাই পমিলা ৰাণী আমাৰ এমপি আছিলে চানচুমা কুঙ্গুৰ বসুমতাৰীৰ পিছত প্ৰথমবাৰ বড়োলেণ্ডত বড়ো সমাজৰ এমপি জিকিলে বড়ো আৰু অনাবড়োৰ যুদ্ধৰ আমি অৱসান ঘটোৱা অসমৰ জাতীয় জীৱনৰ কাৰণে ভাল খবৰবিলাক আপোনালোকে পাব বড়ো আৰু অনাবড়োৰ যুদ্ধ আমি শেষ কৰোঁ আপোনালোকক সেইটোৱে মনটো ভাল নলগাব পাৰে কিন্তু অসমৰ কাৰণে 100 বছৰ পিছতো অসমৰ বুৰঞ্জীয়ে লিখিব যে কোনজন মুখ্যমন্ত্ৰীৰ দিনত বড়ো আৰু অনাবড়োৰ যুদ্ধ শেষ আজি অনাবড়ো মানুহে ভোট দি জয়ন্ত বসুমতাৰী জিকালে বৰপেটাৰ দৰে চিটত য'ত আমি অসমীয়া মানুহে নিজৰ অস্তিত্ব হেৰুৱাই পেলাইছিল সেই চিট আমি উভতাই আনিম মহাপুৰুষ শংকৰদেৱ আৰু মাধৱদেৱৰ কৰ্মভূমি তাক আমি উভতাই আনিম বটদ্ৰৱা সমষ্টিত আমি পিছুৱাই গৈছিলো এইবাৰ বিধানসভাত নগাঁও বটদ্ৰৱাত আমি লিড লৈ গলো 40,000 ভোটত আমি লিড লৈ আমাৰ জাতীয় জীৱনৰ যিমান দুখ লগা পঞ্জী আছিল যিমান দুখ লগা দস্তাবেজ আছিলে আমি সকলো পৰিৱৰ্তন কৰিলো এইটো কাজিৰঙা যি কলিয়াবৰ কাজিৰঙাত কাৰোবাৰ দপদপনি আছিল এতিয়া আমি এজন থলুৱা লোকৰ তাত আমি তাত এমপি কৰিছো আজি ইমান দিনে সেই সমষ্টিবিলাকৰ ৰাজনৈতিক ভৱিষ্যত আনে নিৰ্ধাৰণ কৰিছে গতিকে এই ইলেকশ্যনে অসমীয়াক বহুত শিকাই থৈ